ग्रुप अफ मिनिस्टारा मोनसे रिपर्ट दाखिल खालामदों बे माबायदि जाथावना आरो माबायदि बेवहाय बे रिपर्टआव आंनि नुनायाव बे रिपर्टआ कमप्लिटलि टटेलि पलिटिकल बायसनेस दं खारन फैगौ इलेक्शननि थाखाय आरो नङाबा बिनि उननि थाखाय पलिटिकल मोनसे लाबालाबनि थाखाय जे बिजेपिआ मोनसे आपार आसाम साइडजों भट बेंकनि थाखाय बेखौ जबरदस्ति गुबुन फिसा फिसा जाति एक्सिस्टिं दे ट्राइबेल जातिफोर माहारिफोर बेफोरखौ दंस खालामनानैबो देरहाहोनो थाखाय बेखौ बे रिपर्टखौ माखासे पलिटिकल बायस लाबोनानै बे रिपर्टखौ खालामदों बेयाव जुदि 2026 इलेक्शनखौ जुदि नायोबा दाख्लैनि बे दोहौजों जुबिन गार्गनि दोहौजों बिजेपिआ आपार आसामसिम दंस जानायनि मोनसे लामायावमोन नाथाय दा 6 जनगोष्ठीनि मोनसे खोथा इस्युखौ लाबोनानै मोनसे देरहानायनि मोनसे इस्यु गोदान इस्यु लाबोनानै बुस्टाप खालामदों गावसोरनि बेखौ बुस्टाप खालामनो थाखाय बेखौ रिपर्टखौ हाखु दाखुयैनो जमा होनो नागिरदों आरो होबाय बेयाव रिपर्टआव नुनो मोनबाय दि जे माखासे ट्रान्सपेरेन्सि बहुद दं ट्रान्सपेरेन्सि गैया मोजाङै आलोचना खालामाखै माने पलिटिकेलखौ गासिबो लाबालाबखौ नायनानैसो खालामदों मोनसेया जाहैबाय दे एथनोग्राफिकल रिपर्ट बे एथनोग्राफिकल रिपर्टआव गावबागाव जातिनि गावबागाव मोनसे एथनिक सिटि लानानै मोनसे एक्सपार्ट कमिटि दादों बे एथनोग्राफिकल रिपर्टआव दिनै थोंजों बुंनो थाङोबा रिपर्टआव नुदों कच राजबंशी कच राजबंशी सोदोबासो एखेलगे सोदोबा बाव थिखांजानानै रिफ्लेक्ट जादों एथनोग्राफिकल रिपर्टआव मा जायो दा हिस्टरिकेल खोथाखौ सोमजिनाय थानांगौमोन बाव हिस्टरिकेल माखासे खोथाफ्रा जुदि सोमजिनाय थायोमोनबा दा कच आरो राजबंशीया कमप्लिटलि बेलेग मोनसे जाति खारन जों नुदों 1950 वेस्ट बेंगलनि शेड्युल कास्ट मोनसे लिस्टआव बाव कचखौ मोनसे एक्सट्रा जाति होननानै बुंदों राजबंशीया एक्सट्रा जाति वेस्ट बेंगलनि 1950 कन्स्टिटिउसनेल अर्डाराव ओमफ्राय माखासे नैबाव बिएन रिपर्ट एडभाइजारि कमिटियाव नि रिपर्ट द लकु रिपर्ट बिएन लकु रिपर्ट जेराव प्रिमिटिभनेस जिअग्राफिकल आइसोलेशननि माखासे मोनबा कारेक्टारखौ एसटि फोरनि थाखाय मोनसे क्राइटेरिया बनायदों थानांगौ बे रिपर्टआव राजबंशी सोदोबखौ मोनसे बाहायदों राजबंशीया इज पाकिस्ताननिफ्राय फैनाय बिसोर माइग्रेट जाबोदों बेंगलाव बिसोरनि खालि नामा सिखारदों बाव राजबंशी हिसाबै बाव कच राजबंशी गैया बेनिखायनो बे ग्रुप अफ मिनिस्टारनि माखासे रिपर्टआव कच राजबंशी मारै सिखारखो राजबंशी हिसाबै सानांगौ माखासे बायसनेस जादों आरोखि खालि पलिटिकेल लाबनि थाखायल' आरो बे रिपर्टआव नुदों जे बाय नटिफिकेशन जब आरो एजुकेसनेलनि रिजार्भेशन बेलायाव नटिफिकेशनसो खालामगोन जे एक्सिस्टिं ट्राइबेला एफेक्ट जाया होननानै खिन्थु मा गारान्टि दं नटिफिकेशनाव जे एक्सिस्टिं ट्राइबेलखौ एफेक्ट जायागासिनो खुनु गारान्टि गैया नटिफिकेशन खालामदों जेब्लानाखि पार्लियामेन्टआव पास जानाय लोगो लोगो रावबो नांसला सोरनिबा गनायथि होनाय थाखाय आरो पलिटिकेल रिप्रेजेन्टेशननि बेलायावबो बाय कन्स्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट होननानै बुंदों खालामगोन ना खालामा मा गारान्टि दं बेफोरबायदि अनेक खोथा दं आरो बेयाव रिपर्टआव जों गासिबो मिथिखागौ जे सेन्ट्रेल साख्रिफ्राव रिजार्भेशन बेलायाव बाव कोनो एसटि
STBP belly होननाय सोदोब थानाय नङा मोनसे केटेगरिसो कम्पिट खालामनांगोन सेन्ट्रेलनि बेलायाव आरो बेवहाय रिपर्टआवबो जों नुदों बेवहाय 6.5 आव बेवहाय लिरनानै होनायखौ जों नुनो मोनदों जे बेवहाय जिखिनि ST PV आरो H बेवहाय जाखिनि दङ बे स्टेट लेभेलाव नाथायबा मिरुनि लेभेलाव बे दासिमबो कुनु माने बेखौ माबा खालामनो हायाखै जास्टिफाइ खालामनो हायाखै बा बेखौ मोजां बेनि मेकानिजमखौ दिहुननो हायाखै होननानै बेवहाय लिरनायखौ नुनो मोनदों सेन्ट्रेल आरो सेन्ट्रेलनि जिखिनि इनस्टिटिउसन माबा नैबे इनस्टिटिउसन आरो बे समाव जायखिजाया नैबे इमप्लयमेन्टनि बाथ्रायाव बेखौ रोखायै बिथांमोना रिपर्टआवबो लिरनायखौ नुनो मोनदों बेखायनो रिपर्टखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव फाथायनायनि आगोल गासिबो आलोचना बेलचनाया थिग जाजोबनांगौमोन मेकानिजम दिहुननो हायाखै होननानै मानो दिहुननो हायाखै दिहुना लासिनो बिसोर फाथायहरबाय आरो बे रिपर्टआ ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्टआ बाव मोनसे आं इलिगेल नुहुरदों जे आर्टिकल 342 नि बादिबा President of India in consultation with the governor गभर्नरसो सोर जाथिया बेकवर्ड ससियेलि एजुकेसनेलि सोर बेकवर्ड बेखौ बिसोरसो तदन्त खालामनांगौ हादोरगिरिनिफ्राय खिन्थु बाव जने सिंला MK सिंला कमिटि रिपर्ट जायनि उनाव जायनि रेकमेन्डेशनाव ग्रुप अफ मिनिस्टार दादों MK सिंला रिपर्टआ MK सिंलाया गायसनजादों 2016 29 फेब्रुवारि आं गोसोआव दं बादिबा बेनि उनावसो ग्रुप अफ मिनिस्टार्स बे MK सिंलाया सासे IPS अफिसार बेखौ हम मिनिस्ट्रिनिफ्रायसो कनस्टिटिउट खालामदों हम मिनिस्ट्रिनिफ्रायसो गभर्नर प्रेसिडेन्ट अफ इन्डियानिफ्राय नङा संबिधाना बुंदों दे प्रेसिडेन्टआसो सोर जाथिया सोर कमिउनिटिया एजुकेसनेलि ससियेलि बेकवर्ड बिसोरसो खालामनो हायो आरोबाव बेबायदि जानाङामोन जे ST होयोबा मोनसे समाधान जागोन आर्टिकल 340 अफ द कन्स्टिटिउसन बावबो रोखा लिरनाय दं आरो 342A प्रेसिडेन्टआसो इन कनसाल्टेशन विथ गभर्नर सोर जाथिया मा कन्डिशनाव थायो एजुकेसनेलि बेसेबां बेकवर्ड ससियेलि बेसेबां बेकवर्ड प्रेसिडेन्टआसो गायसनहरगोन नङा बे हम मिनिस्टारनिफ्राय बाव मोनसे इलिगेल जादों